बे समाव बीजेपीनि दैदेनगिरिफोरनिसिम रायजो राजानि जानानै जोंनिफ्राय गोख्रों सोंलु। बे सोंलु आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, एमसिएलए प्रभात बसुमतारी, एमसिएलए राजीव ब्रह्म आरो गोबां बीजेपीआव थानाय बर' दैदेनगिरिफोरनिसिम। सेथि सोंलु, बर' बीजेपीनि दैदेनगिरिफोरा बिटिसिनि गोहोखौ थेर बेथेर जानायखौ लुबैयो नामा? नैथि सोंलु, बर' बीजेपी दैदेनगिरिफोरा बिटिसिनि थाखाय हानि गोहो सेक्सेडुल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक्सखौ बीजेपीआ गोहोआव फैब्ला दाफामफिननायखौ लुबैयो नामा? थामथि सोंलु, बर' हारिनि बेसेबांबा आगोमा हारिनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा हारिनि मुङाव मुंख्लं जानाय थैनि बेसेनखौ खोमोरनो एबा हुखुमोरनो नाजानायाव हेफाजाब होगोन नामा? फिनखौ आसामनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, प्रभात बसुमतारी, राजीव बांगाल आरो गोबां बीजेपीआव थानाय बर' दैदेनगिरि बिथांमोननिसिम रायजो राजानि जानानै नेनानै थाबाय। जाय समाव गले गले बर' हारिखौ थांखिना बाथ्रा बुंनायखौ लानानै समाजारि बिजोङाव बर' हारिनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोनदों एबा समाजारि बिजोङाव बुंनायखौ नुनो मोनदों। थारैनो बिथां दिलीप सयकिया साननैसो सिगां खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन दि गुवाहाटीआव बर'फोरा हा बायनो हायोब्ला गुबुन हारिनि सुबुंफोरा बिटिसिआव हा बायनो मानो हाया होननानै बाथ्रा बुंदोंमोन। बिथाङा बुंबावदोंमोन दि भारतआवनो बेफोरबायदि आयेन गैया जाय आयेनखौ बिटिसिआव बीजेपीआ सरकाराव फैब्ला नायगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिलीप सयकिया। जे ट्राइबेल बेल एन्ड ब्लक এটা বিষয় আৰু 6 শিডিউল এটা বিষয়, দুটা একেলগে চলিব নোৱাৰে। হয় 6 শিডিউল হ'ব, নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক হ'ব। 6 শিডিউলো পাব, ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকো পাব। এই দুটা বিষয় মই ভাবে এইটো সাংবিধানিকভাৱে কিমান ইয়াত মানে এডভান্টেজ আছে মই নাজানো, কিন্তু এই বিষয়টো ভৱিষ্যতৰ দিনত বিজেপি চৰকাৰ বা আমাৰ চৰকাৰে এই বিষয়টো নিশ্চয় চিন্তা কৰিব লাগিব। কাৰণ খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ য'তে ত'তে কাৰ্বি আংলঙতো যাব পাৰিব, বিটিআৰতো আহিব পাৰিব। বড়ো মানুহে, জনজাতীয় মানুহে, অন্য মানুহে, বিটিআৰৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে? পাৰে নহয়। ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে? গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে। তো বিটিআৰত নোৱাৰাৰ কাৰণ নাই। बे बुंनाय बाथ्राखौ लानानै गोबां बर' हारिनि दैदेनगिरि सानसुमैफोरा गोख्रों जानायखौ नुनो मोनदों। बे समाव दिलीप सयकिया बेफोरबायदि रावाव बर' बीजेपीनि दैदेनगिरिफोरा मा फिननाय होगोन बेखौ नेनानै थाबाय। जुदि हारिनि थाखाय बिटिसिखौ खैफोदाव हास्थायमारदोंब्ला बर' बीजेपीफोरखौ बर' रायजो राजाफोरा बेनि फिनखौ माबायदि होगोन बे मोनसे गिदिर सोंलु जानानै थाबाय। रादाब फोसावगिरि बडलेण्ड बुब्लि।